खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बनसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बनसु आफादखौ नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव सानफ्रोमबो एबा सानफा एफा जगदान जाबाय थानायखौ नोंथांमोना नुगासिनो दं। मिरु बनसुनिफ्राय लोगोसे जिल्ला बनसु लोगोसे दखरा बनसुनिफ्रायबो बनसुखौ एबा बनसु आफादखौ नागारनानै गोबां राजखान्थि दोलोआव जगदान जादों। थामहिनबा बांसिनै होनना बुङोब्ला बे समाव आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव बनसु आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना जगदान जाहैबाय। बयनिख्रुइबो मख'जाथावसिन बाथ्राया जाहैबाय थांनाय साननैसो सिगांसो मिरु बनसुनिनो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्म बिथाङा बनसु आफादखौ नागारनानैनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैदोंमोन आरो बे जगदान जानायनि उनावनो बनसु आफादनि मिरु बनसु आफादनिफ्राय मोनसे गोख्रों खौरां मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथांमोना फोरमायदोंमोन दि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबां रांनि लब दिन्थिनानै बेफोरबायदि बनसुनि दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएल दोलोआव जगदान खालामगासिनो दं होननानै बिथांमोना अजद दैखांदोंमोन आरो अजद दैखांनायनि उनावनो आरो लोगोसे बनसु मिरु बनसुनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्म बिथाङा बनसु नागारनायनि उनावनो लोगो लोगोनो मिरु बनसुनि गाहाय नेहाथारि हिसाबै नब'ज्योति स्वर्गियारि बिथांखौ मिरु बनसुनि गाहाय नेहाथारि महरै गायसननाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावदि मिरु बनसुनि गाहाय नेहाथारि महरै बे समाव नब'ज्योति स्वर्गियारि बिथांखौ मिरु बनसुनि एबा मिरु बनसु आफादनि गाहाय नेहाथारि महरै बे समाव सायख'नाय जाबाय एबा बिबान होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन आरोबाव फोरमायबावदि गोबां बनसुनि दैदेनगिरिफ्रा एबा बनसु आफादखौ मोनसे बर' हारिनि खामानि मावनो थाखाय बर'नि जेंना जेंसिखौ सुस्रांनो खामानि मावनो थाखाय सोलोंथाइ बिथिंखौ खामानि मावनो थाखाय हारिमु बिथिंनि खामानि मावनो थाखाय बे समाव बनसु आफादखौ दानाय जादोंमोन। नाथाय बनसु आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बनसु आफादखौ नागारनानै राजखान्थि दोलोआव जगदान जाहैबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बनसु आफादनि गुबै थांखिया मा आरो दैदेनगिरि बिथांमोननि थांखिया मामोन बेखौ लानानै गोबां बर' हारिनि सोद्रोमाफोरा एबा बर' हारि नाङैनो बे समाव सोंथि खालामनायखौ बे समाव सम सम नुबाय थानाय जायो। थारैनो बे समाव फिन फोरमायबावदि मिरु बनसुनि गाहाय नेहाथारि महरै एबा गोदान गाहाय नेहाथारि महरै गायसननाय जाबाय नब'ज्योति स्वर्गियारि बिथांखौ मिरु बनसुनि गाहाय नेहाथारि महरै बिबान होनाय जाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।